सुंद'यै बिटिआर सुक्तिनि सायाव बिजिरब्ला जों नैबेखौ होनगोन जे बे मोनसे पिस एकर्ड हान्थिनि मोनसे एकर्ड जादों। अतदिन जोङो बर'फोरनि गेजेराव हाकसे लानाय सेंग्राफोरजों गोबां रोखोमनि माने जाथाय जालांबाय आरो बे जाथायनि गेजेरजों अकल बर'ल' नङा गुबुनफ्राबो गोबां धरननि खस्थ' मोनबाय सैनांबाय आरो सोरबा सोरबाया माने अनर्थक भाबे जिउबो नागारनांबाय। बेबायदि जानायनि उनाव जों मोनसे सान्थि न'खर दानायनि जिथु साननाय बे साननायखौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाफुंहोनो हागोन बेखौ आसा खालामदों। दिनै जिखिनि जों बिएसिम आरम्भ खालामनानै बिटिआरसिम थांनाय 27 तारिखसिम जिखिनि जोङो सरकारजों एग्रिमेन्टआव फैनो हादों बिएसिआनो जा बिटिसिआनो जा बा बिटिआरआनो जा बे गासैखौबो जोङो बर' हारिनि गांनाय उखैनायनि सायावनो सोनारदों। हारिनि जिखिनि गांनाय उखैनाय बेखौ जेब्ला जोङो सुफुंनो सानो माने जोङो मालाबा बिग्रायबोदों आरो मालाबा जोङो बिभिन्न धरननि आन्दलननि पन्था लाबोदों। बे आन्दलननि गेजेरजों गावनि हारिखौबो फोजानायजों लोगोसे जोङो एसे लेसन होबोदों मेसेज होबोदों हारि हिसाबै। ओंखायनो नैबे बेलायाव बिटिआरनि जिथु एग्रिमेन्ट जोङो बेखौ वेलकाम खालामो आरो बरायना लायो। गावनि हारिनि सायाव दिनै एकर्ड जानाय लोगो लोगो मा मोनखो बेखौ बयबो मिथिनो लुबैगोन आरो बेखौ बिजिरनोबो लुबैगोन। बे बिजिरनो थांनायाव जोंहा बेनोल' जानांगौ जोंहा जुदि पजिटिभलि जों जुदि बिजिरो नेगेटिभ सेन्सआव नङा पजिटिभ सेन्सआव जों जुदि बिजिरो बेखौबो जों साननांगोन। ओंखायनो आंबो बे लाइनजोंनो आंनि जिथु मोन्दांथि बा आंनि जिथु प्रतिक्रिया बेखौ जुदि मिथिनो लुबैदोंबा आं गिबियावनो होनगोन सिगाङाव जोंहा बिएसि जाखांबाय बिनि उनाव जों बिटिसि सुक्ति मोनबाय। दा बिएसि आरो बिटिसि सुक्तियाबो बै समाव जोंनो माबा मोनसे होदों आरो ओंखायनो बे बिटिआर सुक्तियाबो बर'फोरनि थाखायल' नङा बे बिटिआरआव थानाय जिखुनु गोष्ठी बा जिखुनु जाथि गासैबो जोङो बे गणतान्त्रिक हादोरनि नागरिक हिसाबै जों बेखौ बाहायनो हागोन बा भट खालामनो मोनगोन बेखौ बे नोजोरजोंनो आं बुंनो थाङो। ओंखायनो बेवहाय जुदि नायबा मोनो बे जिथु सुक्ति जाबाय बे सुक्तियाव गासै 9 आयदानि सायाव गोरोबथाया जादों आरो बे 9 आयदाखौ जों जुदि बिजिरोब्ला 1 नम्बराव होनखादों बिटिसिनि जिथु गोदोनि जिथु सिमना दानि जिथु सिमना बे सिमनाया एसेबाबो बारायगोन आरो बे बारायनो थांनायाव मोननो थाखाय जिथु कमिसन दानायनि खोथा बुंदों बे कमिसनाव माने बे खुरांफोरखौ माने स्पष्टयै बुंदों बेवहाय सोर थागोन सोर थाया माबायदि बेखौ दानख'नाय बे एरख'नाय जागोन बेफोरखौ साननो हानाय समफोरखौ जों मोनगोन आरो बे खुरांखौ जोङो गोख्रैनो मोनगौमोन जुदिहे लकडाउन बा बिदि कभिड-19नि बे सिटुवेसना फैयामोनब्ला हयथ' थाबैनो बे कमिसनखौ दानाय जागौमोन। अब्लाबो जों आखाबादि जे मोनसे समाव ओरैबायदि सम फैगोन जे कमिसन दानायनि गेजेरजों बे एरियाफोरखौ नायनानै जेराव जेराव बर'फोरनि माने बांसिन अनजिमानि सुबुंफोर दङ बे जायगाफोरखौ निस्सय हाबदेरनानै बे बिटिआरखौ दानाय जागोन। 2 नम्बराव जों जुदि बुङोब्ला बेखौनो बुंनो हायो जे अकल बिटिआरआव नङा बर'फ्रा दिनै आसाम नाङैनो गोबां बर'फोर दङ गोबां ट्राइबेल हारि दङ बे ट्राइबेल आरो बर'फोरनि जिथु इसु खायफा हा हुनिफ्राय लानानै गोबां जोंहा रांखान्थियारि समाजारि बेबायदि गोबां मा होनगोन जेंना दङ बे जेंनाफोरखौ हयथ' सुफुंनो हानाय बेखौ मावफुंनो हानायनि बे गोरोबथानि गेजेरजों सुजुग मोनगोन। 3 नम्बराव जुदि बुङोब्ला जे बर'फोरनि गुबै सिनायथि बेखौ स्पष्ट खालामगोन आं आरो बेखौ स्पष्ट खालामनायनि खोथा जों बेयाव बांसिन रंजानो गोनां मानो होनबा बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे सोद्रोम हारि हिसाबै बर'फ्रा निजा राव हारिमु दङ निजा माने भाषा जों गाननाय जोमनाय बायदिसिना जोंहा दङ आरो बेनिफ्राय जोंनि जिथु
소시오 이코노미 지도전이 그들의 설립의 시스템, 이 시스템을 가지고 지금 3년에 하크입니다. 비지안이 그저는 3년에 몇번사 그저 몇년이 수학은 좀 비크를 아까갑니다. 자이브라 늘 실리들이 자이브라 요 뭉쳐여봐요. 자이 오르가나이제이션 브라, 자이 수분 브라, 그리 비타민이 저 신화등. 아리 밀리그세 아산 거면 발 거면 아래 좀 라이즈비 사요. 지나 하던 제법에 신화등. 자 분에 자 보이니 가서 그 디큰 저리 좀 사례다. 좀 비크다 흔한 건 라이즈 프라빈이 저 호셔된잖아. BTR이도 3만원 비반 그 통제는 벌금치에 미에시에 고자가 미어 자이퍼 뭉쳐해내 실리들이 비타민나 3만원 비치 시절라 좀 에코 클럽에 또 할배 믿는데 저 자이퍼 에코 클럽은 비타민나는 3만원 근데 수직과 어서 에바니지도 숙직 클럽나 뭉쳐해내 실리들이 비타민나 통제의 문학회. 통제의 문학회 법을 매셔분이 저들이 일렉션이 손표배, 아니, 일렉션이 손이 그저죠. 라지가 옆에 심각한 분 있죠. 저를 비에시오, 저 옆에 소유클라마 비타민나, 여기 삼바이는 이슈를 그만두면, 미치시리죠 뭐, 여기 삼바이는 이슈를 그, 소유해내 비타민나 문동면, 이렇게 되면 일렉션을 라지가 옆에 산것, 아니, 그냥 사는 묘하의 마음새 니 못하는 거, 자야.